आदा मोजांलै बाबु मोजां नेटआनो मोजां नाङालै आंना न'आव लसेब ब्र' हेलौ ब्र' लसेब नार्जारि मोजां नेटआनो नाङालै ब्र' आंना एकदमबारे प्रब्लेम एकदम लाइट मावफैनोनो बेखौनो दसे फैनायदोंमोन आं नै नेटआनो प्रब्लेम एकदमबारे न'आवहाय न'आव टावार नाङा नेटनि प्रब्लेम लाइटआव फैनोहाय लोगोफोर उफाय गैया अब्लाबो आं दसे माने खाथिनि लोगोफोरजों रायज्लायनो लुबैनानै होदोंमोन आरोना एकदमबारे नेटनि बहुद प्रब्लेम आरो आं अरसो सायगासिनो दङमोन नैबेयावहाय हनै अर सुदों बेवहाय माने माबादो आरोना होदों फैदो लोगोफोर एसे रायज्लायनि फै माथो खालामबावनो नेटनि प्रब्लेम एसे खिस्ला स्ला नुहैदों जानो हागौ पिकसारखौ ना लोगोफोर आं न'आव थाबावाखै न'नि एसे ओरै मानसिफोरनियावसो दंफैयो आंनि लोगोनावहाय ओमफ्राय न'आवथ' नेटआनो नांखाया गराय फबनायसो दाबो गराय खोमोरनानै सेवजोबमाखै टावारानो नाङा आरोना लोगोफोर बा माथो उफाय नै ओरै बे आंनि न'नि एसे सानजाजोंहाय फैनानै एसे ओरैनो होनाय नायदों आरोखि आं जायोना जाहोना पिकसारा एसे क्लियार जाहैयाखै जानो हागौ अननानै निमाहा होदो अब्लाबो होनायबाय आरो आं माने जायोना जाया होननानै आं माने खुनु लाइफआव फैफेराखैमोन इउटुब खुलिजेननायनिफ्राय आङो लाइफआव फैफेराखैमोन दा दिनै मोनायाव माने नेटनिनो प्रब्लेम आरोना ओइ ब्र' दङ ओरैनो लाइफआव फैनायदोंमोन माबायदि नुहैदोंथाय पिकसाराखौबा बारा मोजां नुहैयाखै जानो हागौ नेटनि बहुद प्रब्लेम आरोना एकदमबारे दिखारल' नांसै आरोखि आं जायगाखौनो खैला मैलानि टावारानो बे आंनि न'सिमावनो मोजां नांफैया आरोना माथो खालामबावनो एकदमबारे अर सायग्रायावसो दङ आङो नै अर सायग्रायावसो दङ आङो नै ब्रादारनि अर सायग्रायावहाय हनै बै अर सुनाय नुहुरदों दा लोगोफोर बे अर सुनायाव आं अर सायफैदों आरोना बेवहाय एसे नाङो खनासे नांसाबो आरोना नेटआ ओमफ्रायो माखासेयाथ' नांखाया अब्लाबो होनायबाय आं लाइफआव एसेनो माबायदि स' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअ'खौ दोनथ'नोसै दै नेटबो मोजां नाङा नालाय खोमसि खोमलाव मोजां नुवा स' थेंकिउ लोगोफोर